दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मानसिमोन गैया नामा दा बेखौनो बुङो बोखोनानै रिल्स बानायनायनि फिथाइ ना मा होनो दा बेखौनो होनो दख'नाखौहाय सनमान होयैनि फिथाइ दा बेखौनो बुङो गामिनि मान सनमान हानायनि फिथाइ दा बेखौनो बुङो बिमा बिफा आरो बिखुनजो आरो फिसायनि मान सनमान हानायनि फिथाइ जायाखै आरो दे आरो सोर सोर दं बोखो बोखो मोसानानै देखायनो आरो सोर सोर दं केमेराखौ गाहायावहाय दोननानै हंला हंथा बडिखौ गासिबो देखायनो दे बोलोहो सिख्लाफोर बोलोहो बुरि बुरिफोर बोलोहो हाबा जाखानायफोर जिन्दाबाद मिटिं खालामजादों खनजिथा बर'आ जिन्दाबाद फुंनि बेलायावनो जों नुदों जिन्दाबाद मालायहा दुखु जादों दाना आंहासो खुसि खालामदों जारला बेयो बोखो बोखो मोसानायनि जिन्दाबाद हंला हंथा देखायनायनि जिन्दाबाद उथुमै साइस गैयैखौ देखायनायनि जिन्दाबाद दोर फाफिफोर जानला मोनला मोसालाबायो रिल्स बानायलाबायो आयौ रायजोफोर बाबायसो आङो खनजिथा बर'आव हमजाबाय दिनै दाना मिटिंबो खालामजाबावबायसो आयै दाना आङो माखौ नायबावगोन आं दिनै सानदोंमोन खनजिथा बर'खौहाय टाउनावहाय मा होनोमोनलाय मेगि जाहोनो नाथाय खनजिथा बर'आ गामियावसो मिटिं खालामजाबाय आयै आद्रि मालायनि मोसानायखौ मालायनि गाननायखौ मानो बिदि मेगन सायो बैसोरो मालाय खनजिथा बर'आ गरमखायसो दा दख'ना बोखो मोसादोंमोन दाना बेखौनो नोंस्रा मेगन सालायबाय आयदो दाना बै हौवा माखासेफ्रा माखौ नायबावगोन दे हो मालाय एथ' मोजां रिल्स बानायो दख'ना बोखो एखमबा थालिरनि गानो ड्रेसखौबो एखमबा बहा गाखोलाबायो मालाय मोसायोसोमोन नोंस्रा बेखौनो मेगन साबाय देखायथों मालाय बेहासो बिराद गोरों जोंहा बेखौनो मेगन सालाबायनोसै गोसोखौनो थिग मोनासै आङो मानो बेखौ मिटिं खालामखो एसे दोनबावनांगौमोन मास मोनसे दोनबावोब्ला साबसिन जागौमोनदां गासैखौबो आंनिनो मानिनो गोनां मानिजाथाव आब'मोन आदामोन फंबायमोन बाजैमोन आनैमोन आमाइमोन आबौमोन आबैमोन गासैखौबो रोजा साबायखर अभार जानायखायनो जोंबो नायनो हाखालामोन बा आंल' नङा बा बैल' नङा जों गासैबो नायनो हाखालामोन फेसबुक अन खालामबानो बिनि दख'ना बोखानायखौ दा नुयो दा बेखौ फिसा बयबो बुङो आरो बेल' नङा लिना ब्रह्म नामा बेनाबो एसे आलदा केमेराखौ गाहायाव दोनसै खेबखोनसै मालायखौ मिथिया आंहा मोसानो मोनबानो जायो जालायबावसो गानाबो मिथिबाय दा आरो सासे दंबावो सना बर' ना दैमारि बेथ' अबेनिथाय एसे मानसिया बोरैबा मा होनोमोनलाय एसे आलदा टाइपनि महरफ्राबो एसे बोरैबा राखाव रासि स्टाइलनि बेबो ओमफ्राय आङो सिगाङावहाय मोनसे भिडिअ होदोंमोन बे चिरांनि ना अबेनिथाय बे जानांगौ चिरांनि बोखोखायोलै है साला नुस्लाबाहाय बोखोलाबायबानो जायो होननायसो दा गानखौ मा बानायदों बिसोर मा बुजिदों बिसोर मा मोसाखो आरो सासे दंबावो बेनो फार्स्ट मोसादों एसे बोरैबा जारौ लावदुम गोजा ड्रेस गाननाय बेनो फार्स्ट बिदि मोसाग्रोदों दा बेखौबो रायजोफ्रा मा खालामो बेखौ मिथिया बेखौ आङो नागिरगोन र' ओमफ्राय आङो पस्ट खालामगोन आरो सोरबा सासे हिन्जाव बुंदों लंथं गानखौहाय गावसोरनो दिहुनबाय जाय मानसिया खनदों जाय मानसिया लिरदों बेखौहाय बुं बेखौ रायहर बिसोर खननायखायसो बिसोर लिरनायखायसो जोङो रिल्स बानायदों
हा माथो जाखो जों दख'ना गाननानैबो जोङो बोखोनो मोनला नामा जोंनि दख'ना गाननायखौ जों बोखोनाया माथो जाखो नै बे बिथाङा मिथिबाय जानो हागौ दख'नानि सोमोन्दै मिथिया जोंनि दख'नाखौहाय बेसेबां सनमान होयो गुबुन हारिफ्रा बेसेबां मोजां मोनो बेसेबां समायना होननानै बुङो नाथाय बै हिन्जावा मारै बिदि बुंनो हाखो आरो बै हिन्जावफ्रा मारै बिदि बोखो थानो हाखो बोखो देखायनो हाखो गावसिनि गाननाय दख'नाखौ बिसोरो सनमान होनो रोङासै से थु माबायदि हिन्जावलै बिसोर दा आरो बैसोर माखासेनि गामिनि गावबुराफ्रा मा खालामगोन बेखौलाय गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट थायो बैसोरलाय मा खालामगोन खम जारला दासो मोनदों सालिफोर साला मालायखौ आङो मिथिया आंहा बोखो मोसानो मोनबानो जायो केमेराखौ गाहायाव दोनसै खेबखोनसै हंला हंथा गावनि मा दं मा गैया गासिबो नुहुला जोबनो नागिरो फाग्ला बिदिनो जायो गोदाव सोराव गावनिबो मान सनमान जाबाय गावनि बिमा बिफानि मान सनमान जाबाय गावनि बिहाव बिखुनजोनि मान सनमान जाबाय गावनि फिसायनि मान सनमान जाबाय गामिनि मान सनमान जाबाय जोंनि बर'नि गावसिनि हिन्जाव माहारिनि मान सनमान जाबाय बर' हारिनि मान सनमान जाबाय बेफोरो मा बिदिखौ गावबुराया पानिशमेन्ट होआबा गामिनि मानसिफ्रा मिटिं खालामनानै बिदिखौ पानिशमेन्ट होआबा सोरथो होगोन जोंथ' होनो हायाना जुदि फिसायनि खोथाखौ मानिखायाब्ला बिहाव बिखुनजोनि खोथाखौ मानिखायाब्ला सोरथो होगोन बेखौ गामिनि गावबुरायासो होगोन बे गामिनि मानसिया बेखौ होगोन ना दा बे आरोखि ना ओंखायनो जों खावलायो आं फिसा रावजों बुङो जोंनि मान गोनां गामिनि गावबुरा सार नोंथांमोन नोंसिनि गामियाव सोरबा बिदि खान्दा गाननानै दख'नाखौ बोखो गाननानै हंला हंथा मोसायोब्ला नों सारमोना आरो गावबुरा बिथाङा जाहाथे पानिशमेन्ट होयो आरो गामियावहाय मिटिं खालामो आरो बिखौहाय 1000 थाइबा जुरिमाना फोनाङो गोजोन्थों बेनोसै आंनिफ्राय दिन लाइ होनाय जानाय नङा लाइ होदों फिसाया समाजावहाय आरो जों बेबायदि देखायनायखौ जों नायबाय थानांगौ नामा दा फिसा फिसौ देराखै नामा दा लाजिनाय गैया नामा दा मान सनमान गैया नामा जोंहा दिनै फिसा गिदिर दङ फरायनाय दङ जाबायदि मोनबाय फिथाइ मोनबाय दा लाजिनांगौ दङना न'खराव ससियेल मिडियानि गेजेरजों दिनैनो निमाहा बिनांगोन हाग्रा बारियावबो जों आवाज सावबाय आवाज सावदों सानै मानसिमोन सासे दा बुंनानै थाबाय दिनै बेरासिन जागासिनो थाबाय दाला नैबे समाव बन्द' जानांगौ जाखांबायबो जोंजों आरो दाख्लै